खुलुमबाय नोंथांमोनखौ आरोबाव फिन खेबसेबाव गोसो गोथारै बरायबाय। दिनै 23 नभेम्बर 2020 समबार फैदो दिननि सानजौफुनि माखासे मोजां गाज्रि आरो फिसा गेदेर खौरांफोरखौ फारि फारि मिथिनानै लानि। लोगोफोर दिनै सानजौफुआव बांद्राय खौरां गैया, जाखिनि खौरां दङ बैफोर खौरांफोरखौनो फारि फारि बेखेवनोसै। अब्ला जेबो गोबाव खालामालासिनो बेखेवनो स्टुडिअ दिनैनि बे सानजौफुनि माखासे फिसा गेदेर खौरांफोरखौ। गिबि खौराङा जाबाय आसामनि बारग' चिफ मिनिस्टार तरुण गगैनि देहाया जेबो थर गैला, नाथाय मेगनाल' एसे नोजोर होदों होननानै खौराङाव फोसावनाय जादों आरो बिथांखौ खौरां लानो थाखाय बिथां हेमन्त बिश्व शर्मा बिथाङाबो नुजाथि हैदों। अब्ला दानिया फैदो गुबुन खौराङाव। UPPL हानजाया दिसेम्बराव जानो गोनां बिसायख'थियाव 30निबो बांसिन मासियाव देरहानो हागोन होननानै UPPLनि आफादगिरि बिथां प्रमद बर'आ खौरांगिरिनि मेलाव बुंदों। अब्ला दानिया फैदो गुबुन खौराङाव। गुबुन खौराङा जाबाय तामिलनाडु गभर्नमेन्टआ फैसा बाहायनानै गेलेनाय अनलाइन गेम्सफोरखौ बन्द खालामनायखौ लानानै दा कर्नाटका गभर्नमेन्टआबो बे आयदाखौ लानो सानदों होननानै स्टेटनि हम मिनिस्टार बा रायजोनि हम मिनिस्टार बिथाङा बुंदों। जोबोर मोजां थांखि लादों तामिलनाडु गभर्नमेन्ट आरो कर्नाटका गभर्नमेन्टआ, मानोना अनलाइन गेमावनो गोबां लाइमोन फरायसाफोरा बिमा बिफानि रांखौ उरायगासिनो दङ। अब्ला दानिया फैदो गुबुन खौराङाव। कर्नाटकानि बारग' मिनिस्टार जेबा रसेन बाइक बिथांखौ कौटि रां जाख्ल'नाय दायाव CBIआ एरेस्ट खालामदों। एरेस्ट खालामखांनायनि उनाव CBIआ बिथांनि न'आव नायबिजिरनोबो थांदोंमोन होननानै मिथिहोनाय जादों। अब्ला दानिया फैदो गुबुन खौराङाव। गुबुन खौराङा जाबाय मेघालया गभर्नमेन्टआ इस्ट खासि हिल्स जिल्लायाव कार्फिउ होनाय जाबाय। दिनै 23 नभेम्बरनिफ्राय 30 नभेम्बरसिम हरनि 11 बाजिनिफ्राय फुंबिलिनि 5 बाजिसिम सानफ्रामबो जागोन। अब्ला दानिया फैदो गुबुन खौराङाव। उडिशानि गभर्नरनि बिसिया मैया हराव गंसे प्राइभेट हस्पिटालाव जिउ गोमानांगौ जाबाय। गभर्नर गणेशी लाल बिथाङा गावनि बिसि सुशीला देवीनि जिउ गोमानायाव गोबां दुखु मोननाय फोरमायदों आरो बिथांनि बिसिनाव कर'ना पजिटिभबो मोननाय जादों। अब्ला दानिया फैदो गुबुन खौराङाव। गुवाहाटी इउनिभार्सिटिनि फरायसा आफादनि बारग' प्रेसिडेन्टखौ आल्फा आइखौ मदद खालामनायनि दायाव एरेस्ट खालामदोंमोन। प्रेसिडेन्ट सन्जीब तालुकदारआ बेमाराव गोलैनानै दङ आरो दा सन्जीब तालुकदारखौ GMCआव बा गुवाहाटी मेडिकेल कलेज एन्ड हस्पिटालाव देहा फाहामथाय होगासिनो दङ। नैबे नुबाय थानायानो जाहैबाय सन्जीब तालुकदार। नोंथांमोना बे खौरांखौ मिथिखायो जानांगौ, अब्लाबो आङो दिनैनि बे निउसाव होफानाय जाबाय। अब्ला दानिया फैदो जोबथारनाय खौराङाव। जोबथारनाय खौराङानो जाहैबाय आसामनि डिब्रुगड़ जिल्लायाव सा सानजा भारतनि गिबिसिन मोसौफोरनि हस्पिटाल एबा काउ हस्पिटालखौ गायसननाय जाबाय। जोंनि बे सा सानजा भारतआव गिबिसिन बेनो मोसौफोरनि हस्पिटाल जाबाय। लोगोफोर दिनैनि सानजौफुनि माखासे मोजां गाज्रि आरो फिसा गेदेर खौरांफोरा बेखिनिल'मोन। जुदि नोंथांमोना दासिमबो आंनि बे प्रान्जल नार्जारि निउस चेनेलखौ साबस्क्राइब खालामाखै अब्ला अन्नानै साबस्क्राइब खालाम। गाहायाव साबस्क्राइब लिरनाय दङ, बै साबस्क्राइब लिरनायखौ सेरनानै गुफुर खालामबानो जाबाय आरो साइडआव बेलबो दङ, बै बेलखौ सेरनानै हो। अब्लासो आंनि सानफ्रोमबो गोदान भिडिअफ्रा नोंथांमोननिसिम नटिफिकेसनाव सहैगोन। बाय बाय।